1967 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोननायनिफ्रायनो हारिनि थाखाय खामानि मावबोगासिनो दङ आरो इयुनावबो हारिनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन। दिनै बेफोरबायदि हारिनि थाखाय जिउ बाउसोमबोनाय खामानि मावबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां आफादगिरिफोरजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोरखौ हारिनि सानैसो सुबुङा गोबां आरजाथावै बाथ्रा बुंबाय थादों। बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया खौरां मेलनि गेजेरजों खावलायहरदों दि गोबां खौरां बिजोंखौ लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों बर' हारि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाया बन्द जानांगौ होननानै माहारियारि आफादनि आफादगिरिफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों सोंखारिनाय बायदि बायदि बाहायजाथावै बाथ्रा बाहायनायखौ बन्द खालामनांगौ होननानै खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादफोरनि आफादगिरिफोरखौ बायदिसिना गनायजाथावै बाथ्राजों सोंखारिनायनि थाखायनो गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा बैसोर सुबुंफोरनि बेरेखायै सोंखारिफिननो गोनां जादों। माहारियारि आफादफोरा रायजोनि जायफोर इस्युखौ लानानै रायजोनि थाखाय खामानि मावदों बैफोर खामानि मावनायखौ माखासे सुबुंफोरा नोजोर होआखै। थांनाय सानफोराव बर'नि सानैसो सुबुंफोरा खौरां बिजोंफोराव गोबां गनायजाथावै बाथ्रा बुंबाय थाबोदों। बैसोरनि गेजेराव सासे सुबुङा फोरोंगिरि मावनानैनो आजिरा मोनलायनाय सासे सुबुङा माखौ नुनानै मा साननानै बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ बायदि बायदि गनायजाथावै बाथ्राजों सोंखारिबाय थादों। बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया सासे आजिरा लानाय फोरोंगिरिनि मान सन्मानखौ गाज्रि खालामदों होननानै बिथां खोरोमदाव औवारिया दिनै खौरां मेलनि गेजेरजों रोखा होयो। बिथां खोरोमदाव औवारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसनिफ्राय जोङो जोबथा जि बोसोरनि दिन एबा सान 31 डिसेम्बर आरो बेजों लोगोसे जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो माखासे जि बोसोराव जाथायफोर जालांबाय आरो जोंनि आफादनि सायाव माखासे दाय जाबसिननाय एबा जोंनि दैदेनगिरिफोरनि हेंथायै बायदि बाथ्रा बुंनाय बेफोर नानानथा बाथ्रा जालांबाय आरो दिनै जोङो जिहेतु गोदान बोसोर फैगोन गाबोननिफ्राय 2024 बिनि जे मोनसे गाहाम मोनदांथि आरो हामलायथिनि गेजेरजोंनो आरो दिनैहाय जिहेतु बे बोसोरा जोबबाय आरो बे बोसोर जोबनाय दिनाव जोङो मोनसे नोजोर बोदों आरो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद हिसाबै बे आफादा माने उन्दै जायाखै। बे आफादा माने एसेल' खामानि मावाखै, नाथाय बे आफादा दिनै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिनै जोंनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव बियो जोंहा 200नि बारा जे दख'राफोर दङ आरो बेजों लोगोसे जिल्ला 30सा जिल्ला इउनिभारसिटिसफोरखौ लाफानानै दङ आरो बेंगलाव रायजो कमिटि मोनसे दङ आरो बिदिनो जों गासै बावहाय 6000 लाइमोना फरायसाफ्रा बेवहाय हाबा मावगासिनो दं माहारिनि थाखाय आरो बेयो मोनसे माहारियारि आफाद जाय आफादा गोलाव सम दिनै माने जोंनि जोनोमनि सिगांनिफ्राय जोनोम मोननाय 1967 मायथाइनिफ्राय लानानै खामानि मावबोगासिनो दं। दा दिनै बाथ्राया जाबाय मा, बे आफादनि दैदेनगिरि जोंनि बे 6000नि बारा मावथि बा भलन्टारिलि गावनो गाव मावग्रा जोंनिया बिबानगिरिफोर दङ। बिनि दैदेनगिरि जोंना गुबैयै आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथां दङ आरो दिनै बिथांनि एगेन्सै आफादनि हेंथायै माखासे गोरों सुबुङानो बिथांमोना रोङै नङा। जोंनि नैबे थांनाय बोसोराव गोबां बिथांमोनहा बायदिसिना आफादनि हेंथायै दैदेनगिरिनि हेंथायै बुंलांबाय। दा बेखौ जोङो दिनै खावलायगोन जाहाथे बिथांमोनहा माने ससियेल मिडिया एबा नानानथा जि मिडिया बाहायनाय फेसबुक पर्टेल एबा इउटिउबाव जायखिजाया बिथांमोनहा माने खुनु बिगोमा गैयै बेक्तिगत भाबे माने किसुमान माने आफादनि हेंथायै किसुमान बेक्तिनि हेंथायै बायदिसिना नानानथा फोसावनाय मिस इउज अफ ससियेल मिडिया आरो फारसेथिंजाय बिथांमोनहा जि गोहोम समाजाव मोजां मेसेज होनांगौ बेखौ होआ। दा बिनिखायनो दिनै जोङो बेखौ खावलायो जाहाथे नैबे बोसोर जोबनायाव बेफोरबायदि माखासे हाबाफारिया जोबनांगौ आरो बिथांमोनहा बेबायदि इन्डिभिजुवेल पर्टेलाव रेकर्ड खालायनानै दैदेनगिरिनि हेंथायै बुंनाय सोरनिबा हेंथायै बुंनाय बेफोर खामानिया बन्द जानांगौ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय भेरि माच क्लियार, जोङो इयुन समाव 2024 बोसोरनिफ्राय माबा मोनसे जोंनि आफादनि हेंथायै आरो दिनै बर'नि जारिमिनाव बर'नि माहारियारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन आफाद दंबावो, नाथाय माहारियारि आफादनि दैदेनगिरिखौ बखिनाय रायनाय आरो गाज्रि रावजों असंबिधानिक आनकनस्टिटिउसनेल राव बाहायनानै रायनाय बेफोरो गनायथाव नङा। आरो बिनिखायनो दिनै गासै दखराफ्राबो सोंखारिनो गोनां जादों आरो जोंबो मिरु एबसुनिफ्रायबो सम सम जों सोंखारिबोदों आरो दिनै फैगोन बोसोराव जोङो खुनु बेबादि सोंखारिनायाव हाबनो गोसो गैया। मानोना बिथांमोना बुजिनांगौ
आरो बिथांमोनहा बेबायदि रायजोनि आफाद जायाव माने दिनै जों दं, दिनै दिफेन बिथां दङ आरो दिनै बे आफादा दङ आरो बे आफादनि दैदेनगिरिफ्रा रावबो सिथाय नङा। आरो दिनै आफादा जि हाबाफारिखौ रायजोनि जानानै मावदों, इसुसखौ लानानै मावदों, दिनै माखासे सुबुंफ्रा बिनि सायावहाय नोजोर गैया। दा अदेबानि सानै साथामसो मानसिफ्रा बिथांमोनहा दिनै माने सोरबा रिटायार्ड पार्सन, माने बुंनो थाङोब्ला सासे मानसिखौथ' जों मिथियो, बिथाङा आंनिबो फोरोंगिरिमोन, मेथ्स फोरोंदोंमोन गेजेर ससेयाव, जोङो बिथांजों फोरोंजानो मोनदों। नाथाय दिनै बिथांमोना रिटायार जानानै माने मानि सायाव माखौ नुदों, सोरखौ नुदों, खिन्थु बिथांमोनहा गावनि गियानखौ लाखिनानै समाजनि गेजेराव गोसो हायाखै। दा बिनिखायनो जोङो नोजोर बोयो जाहाथे बेबादि सुबुङा जोंनि गेजेराव जाहाथे बिथांमोनहा गुलाय गुजाय दालाबोथों आरो इयुनाव जोङो माने बर'नि माहारियारि आफादफोरनि हेंथायै जाय बिथांमोनहा बेबायदि सोंखारिगोन, बिनि सायाव जुदि माबा मोनसे फिनजाथाय जायोबा दुलाय बर' फरायसा आफादा जों बेयाव दायनिगिरि जानाय नङा। आरो दिनै जोंनि बेवहाय जि 6,000 कर्मि थानाय एबसुनि जे मावथिफोर दं, भलन्टारिलि स्टुडेन्ट इउनियनावहाय बेबादि जोंनियाव एबसुनि कर्मचारि मावनाय, माने बिथांमोना भलन्टारिलि बिबान लानानै खामानि मावो। बिनि दैदेनगिरि दिफेन बर' बिथाङा दिनै बिसिम जे आफादगिरि जाफैनायाव बिथांनि जे अबदान, बिथांनि जे कन्ट्रिबिउसन, बिथांनि जे आफादखौ गोसो होनानै दैदेननाय, रायजोनि थाखाय दैदेननाय, दैदेनगिरि जानाय, बिनि सायाव रावहाबो माने बेबादि बाहेरानिफ्राय आसि थुनानै बाहेरानिफ्राय सोंखारिनाय, गाज्रि रावजों सोंखारिनाय बेबादि रावहाबो मोन्थाय गैया। मानोना माहारियारि आफादनि दैदेनगिरि जाफैनायाव नोंथांमोना साजेसन हो, कारेक्सन खालाम, नाथाय आनकनस्टिटिउसनेल असंबिधानिक बाथ्रा बुंनानै दिनैहाय माने बिदि बुंलाबायनायखौ बन्द' खालायनांगौ। आरो दुलाय बर' फरायसा आफादा नैबे गोजाम बोसोरजों बेफोर गासिबो थासारिया जोबनांगौ, जों बेखौ खावलायो। आरो जाहाथे बर'नि गेजेरावनो बेबादि माने माहारियारि बादखौ लानानै दान्थे बिदान्थेनि गेजेराव माने मोजां मोनसे फिथाइ थायहोनांगौनि थाखाय, इयुन जोलैखौ माहारियारि बादाव गोख्रों खालामनांगौनि थाखाय दुलाय बर' फरायसा आफादाबो नाजादों आरो नोंथांमोनहाबो नाजानांगोन। नाथाय माहारियारि बादखौ लानानै बिदि दान्थे बिदान्थेजों गेलेनानै माने गासै माने गुलाय गुजाय खालामनाय बेखौ जोङो साबजानाय मोना। आरो बिनिखायनो दिनै जों दुलाय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'निफ्राय जों स्पष्ट भाबै खावलायबाय जाहाथे बेबादि हेंथायै जाय बिथांमोना बुंगोन, इयुनाव माबा मोनसे माने फिनजाथाय जायोबा जों खुनु बेवहाय दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो माने दाय जानाय नङा। मानोना गोबां समाव गोबां खेब माने दुलाय बर' फरायसा आफादा सिगांनिफ्राय गोबां माने बेफोरबायदि बिथिङाव जोङो माने बादा खालामनो नाजाबोदों आरो दाबो जों बेखौ नाजालांगोन। आरो बेखायनो दिनै जोबथा दिनाव बोसोरनि जोङो बे बिथिङाव जाय बिथांमोना अरायसम एबसुनि नेगेटिभ, अरायसम माहारियारि बादनि नेगेटिभ, अरायसम माहारियारि बादखौ खैफोदाव लांनो थाखाय नाजायो, बिथांमोना दिनैनि दिननिफ्राय बन्द' खालायनांगौ आरो गाबोननि दिननिफ्राय बिथांमोना माहारि जौगानायनि सिन्था खालामनांगौ, खामानि मावनांगौ, सोलोंथाइ जौगानाय खामानि मावनांगौ आरो जोंनि समाजनि गुबुन गुबुन जेंनाखौ फोजोबनायनि सायाव गोसो होनानै खामानि मावनांगौ। बेखिनिखौ बुंनानै नोंथांमोननि गेजेरजों जोङो दिनैहाय बोसोर गोजामखौ जोङो जाहाथे बर' माहारियारि बादा मोनसे गोजोर महर मोनलाङो, बिनि थाखाय जों आसा खालामनानै जों बे फोरमायथिखौ लाखिबाय। बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। गोजोनथाव खौरां, रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय। नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव